बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ रासिया इउक्रेननि दावहाया दिनै 52थि सान। दान मोननै आबुं जानो गेजेराव माखासे सानल'सै। दासिमबो इउक्रेन रासियानि दावहाया थाद'नाय मुं लायाखै। बेबादि समावनो रासियाया इउक्रेनखौ आखाइ दैखांनायनि सम सिमा खाना होनानै गोख्रों हुमखि होयो। जुदि जिउ नांगौ अब्ला 6 रिंगानि सिगाङावनो गावखौ गथायनो रासियानि सान्थ्रि हानजाया इउक्रेननि सान्थ्रि हानजाखौ गोख्रों हुमखि होयो। मरिउपल दखल खालामनायनि उनावनो रासियानि सान्थ्रिया इउक्रेननि सान्थ्रिखौ गावखौ गथायनायनि सम सिमा खानानै होयो। इउक्रेननि सान्थ्रिया रासियानि सान्थ्रिनि हुमखिखौ गिनानै खर' गंग्लायगोन ना गंग्लाया बेखौ समासो मिथिसिगोन। कामरुप जिल्लायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। कामरुप जिल्लानि पीरपारायाव थांनाय हराव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया कामरुप जिल्लानि गसाइहाट पस्ट अफिसनि सिङाव थानाय पीरपारायाव थांनाय हराव सोमजियो। जिउ गोमानाय सुबुंखौ 55 बोसोर बैसोनि अनिल बर' होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मिर्जानि मालियाता फिसा हाजोनिफ्राय आदार नागिरनानै फालोसे मैदेरा मानसि थाग्रा ओनसोलाव ओंखारबोयो आरो अनिल बर'खौ सिथ्लानिफ्राय दैखांना लांनानै लामायाव बुथारो। रायजो नाङै रंजालि बैसागो फोरबोनि रंजानाय समावनो बिश्वनाथ जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बैसागो मोसानो थांनायाव जाब्रबथायजों साबा बर' लाइमोननि जिउ खहा जायो। बे जाथाया हेलेम पुलिस थानानि सिङाव थानाय टकबारियाव सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला सा कारिबिल कसारिगाव गामिनि सा 20 लाइमोनफोरा गहपुरनि राङाजानाव बैसागो मोसानो थांदोंमोन। बैसागो मोसानानै हरनि समाव न' फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो जौ फेनाय गारि सालायग्राया कन्ट्रल खोमानानै गारिया बेलथायो। बे जाथायाव सानै हौवासा आरो साथाम हिन्जावसाफोरा जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ राधिका दैमारि, बुद्धिमती बर', बरनाली बर', सन्जय बसुमतारी आरो कालिमन बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। माखासे जोखोम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो गोब्राब जोखोम जानायफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। बे जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथाय थिलियाव नुजाहैयो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टामनि थाखाय दैथायहरो। मख'नो गोनांदि गारि सालायग्राया बाज्रुमनानै गावनि जिउखौ रैखा खालामनानै खारखोमायो। बे जाथायाव साबा बर' लाइमोननि जिउ खहा जानायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय थाबैनो खौरां लाहैना मदद होगोन होनना फोरमायदों। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो साबा बर' लाइमोननि जिउ खहा जानायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायजों भुगिनांनाय बयनिबो गासिबो बिथिंनि मदद एबा हेफाजाब खालामनो थाखाय बिश्वनाथ जिल्ला बेंगिरिखौ बिथोन होयो। बिथांमोनजों लोगोसे मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो साबा बर' लाइमोननि जिउ खहा जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय थाबैनो खौरां लाहैना मदद होनो खावलायदों। बुंथिनो गोनांदि बे जाथायनि सायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। जों सम सम जोंनि बर'नि हारिमुवारि मोसानायखौ गुबुन हारिनि मोसाखावरि हानजा एबा सुबुंफोरा गाज्रि रोखोमै एबा गोरोन्थियै जौसांफोराव मोसाना दिन्थिनायखौ नुबोदों। फिन बेबादिनो जोंनि बर'नि हारिमुवारि मोसानायखौ बुहागत पतरा हाबाफारियाव जौसाङाव गोरोन्थियै मोसाना दिन्थिनायजों लोगोसे बर'नि सिनायथि दख'नाखौ गाज्रि रोखोमै गाननानै मोसानाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। बेबादि जोंनि बर'नि हारिमुखौ ओंथि गैयै खालामनायनि सायाव दुलाराय बर' हारिमु आफादा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। आसामनि लाइमोनफोरा आलफा उदखारि हानजायाव गोबां जयेन जाहैनायखौ थांनाय माखासे सानफोराव जों नुबोदों। बे बाराव लाइमोन नङा सासे राजखान्थि हानजानि दैदेनगिरिया आलफा उदां उदखारि हानजायाव जयेन जाहैदों। गावनि बिसिखौ गारना कंग्रेस दोलोनि सासे दैदेनगिरिया उदखारि हानजायाव जयेन जाहैदों। आलफायाव जयेन जाहैनाय कंग्रेसनि लाइमोन दैदेनगिरिखौ जनार्दन गगৈ होनना सिनायथिनाय जादों। जनार्दन गगैआ फेसबुक पस्टनि गेजेरजों गावनि आलफा उदाङाव जयेन जाहैनायखौ फोरमायदों। थांनाय शुक्रबार खालि क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय कसुजरायाव सिनाय मोनै दुथांफोरा 60 बोसोरनि बिनु चन्द्र राभाखौ हरनि समाव गावथारलांनाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङोदि बे जाथायनि दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय पुलिसा गोख्रों खामानि मावगासिनो होनना। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कसुजरायाव शुक्रबार हरनि 10:30 समाव सिनाय मोनै सुबुंफोरा सासे आबाद मावनानै जाग्रा 60 बोसोरनि बिनु चन्द्र राभाखौ गावथारलांदों। बिथांजों लोगोसे फिसाज्ला हरिज्योति राभायाबो गुलि नांजाना जोखोम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।